खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। धेमाजि जिल्ला सिङाव थानाय सिङाजानगादनि ब्रह्म दैमाया गोबां अखा हानायजों गरान खुरखाबाय दङ। बेखौ नोजोर बोनानै गामि रायजो-राजाफोरा सरकारनिसिम थाबैनो बेनि सायाव राहा लानो अजद दैखांदों। बे समाव संघ पन्चायतनि आफादगिरि बिथां खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायनानै होदों। बे दालांखौ लुफुंनायनि थाखाय माखासे बाथ्रा बुंनानै होदों। बर' रावखौ आयेननि आफादाव मावफुंनांगौनि सायाव गुवारै सावरायलायनायनि उनाव आसाम बिधान सभानि बिबुंथिगिरि बिथाङा बिस्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि बर' रावखौ माखासे अफिस आदालतआव सोलिनाय राव एबा बाहायजानाय राव बानायनांगौ होननानै बुङो। गोजोन बिटिआर मावफुंनो नागिरनायनि गेजेरावनो बड'लेण्ड हालामाव सानफ्रोमबो मोनसे उनाव मोनसे गावग्रा आइजें एबा हाथियार आरो फेग्रा मुवा निसा ड्राग्सफोरखौ बोखांनो हाबोगासिनो दङ। पुलिसनि बिफानफोराव थिग बेबायदिनो मैया थांनाय समाव गोदान जोनोम जानाय एनएलएफनि सानै चिरां जिल्लानि कालिगाव थानानि सिङाव थानाय सा रौमारि गामियाव दैमु नार्जारि अफ एन 24 बोसोर बैसोनि लिंक मेनखौ चिरां जिल्लानि कालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सुदेमपुरि गामिनि इन्द्रजित दैमारि अफ बिए इजादार 34 बोसोर होननानै सिनायनो मोननाय जादों। बर' रावखौ आयेन आफादाव मावफुंनांगौनि सायाव गुवारै सावरायलायनायनि उनाव एबसुनि आफादगिरि बिपिन बर'आ बिथाङा फोरमायो दि बे रावखौ आयेन आफादाव सोफुंनांगौनि थाखाय माखासे खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो। बर' रावखौ आसाम आयेन आफादाव मावफुंनांगौनि सायाव गुवारै सावरायलायनायनि थाखाय आसाम बिधान सभानि बिबुंथिगिरि बिस्वजित दैमारिया आफादनि दैदेननायाव मिरु एबसुनि बर' थुनलाइ आफाद, बर' रेबग्रा गौथुम आरो आसामनि बर' एम एल ए, बि टि सि नि इएम बिथांमोना नुजाथिनायजों गुवाहाटी एम एल ए हटेल निउ दिसपुर सावरायलायनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ। मैयानिफ्राय थांनाय 24 घन्टानि गेजेराव भारतआव कभिड पजिटिभ आरो थैनायनि बिबां गोदानै 1,932 भारतआव कभिड पजिटिभ मोननो हादों। 24 घन्टानि गेजेराव गासै 2,427 सुबुंनि जिउ खहा जायो। कभिड-19 जों